जे त्रिपाक्षिक चुक्ति तंगमानी जे चिनी तिप्रासा एकॉर्ड नो तिलई आपनो तिलई मिया काहम नो डिस्कशन लाइका चिनी बुबाग्रा तै चिनी बिके रांखो तै चिनी सीएम थांगो फाइका इनबान आरो कक सालायमा बिसिंतै जे त्रिपाक्षिक चुक्ति तंगमानी आजागाव जे 125th अमेंडमेंट रगनो तिलई के तै चिनी जे तिप्रासा एकॉर्ड जे खबजाक तंगमानी ताबुक जों गोबां मानो नुगो जे जों नायनै खांगा के अजागाव तेबो आपनो गारि बतेबो गोबां मा कक सालायका गोबां मा कक सालायथानिबो दंगो जे चिनी आजागाव लैंड पावर रगनो तिलई बम हाके खलायजाकनाय आबोन परे सीट बसकांनि जरा रगो जे विधानसभा 25टा सीट दो खलायनानै आबरनि बागबो वानसुक लायखा आर आबोन बाग आजारो तेकाइसा ताबुक साक जरा कोनो राजनैतिक दल मणिपुरी रगनि बागै चिन त्रिपुराव ब मणिपुरी मोटामुटी गोबां संख्यक न दंगो हिनपान मणिपुरी रगनि बागै काइसा रिजार्व सीटनि बागै केबो वानसुक याको मियानि जराव बुआग्रा जे त्रिपाक्षिक चुक्तिनि बादेवबो आकगनबो सालायगानै जों साइमानखा ओमफ्राय जों जगाव नायनि खाके बेलेकेनो पजिटिव नुगुइ दंगो पजिटिव नुमानि खाके ताबुक जे बरक एग्रीमेंट साइन खलायका एग्रीमेंट साइन खलायमानि लगियो इम्प्लीमेंट तो ताकफानो खलायाकु इम्प्लीमेंट खलाया हिनपानो गोबां मजराव जों नुगु जे कक सालायमानि थाक्का माने बरकनि हालक थागै थाङो हाय दिबा देखुनो नगनो खुंगो बाहायनो खरकसा बाय खरकसा कक सालायलिया माने बंनि बिसिंगताय गोरों मुंकरिखा बरनि बिसिंगताय हामजागलाय मुंकरिखा बा बंनि बिसिंगताय कथालाय मुंनि कक मुंसा करिखा इनका फियाबा तिनियाव जगाव नुगजाकमानि गाय बसकांनि तालरगो बाहायनो सिनबो बाग्रानो तैसा कक लामनि बागै तैसा निहिन फिजाक इनकाय जों मोटामुटी ग्रीन सिग्नेल नमानै दंगो जे बुबाग्रानि बिसिंतै जे सिनियारनि लैंड पावर रगनो तिलायै जे चिनी डायरेक्ट फंडिंग रगनि कक रगनो तिलायै जे चिनी तिप्रासा एकॉर्ड नि बिसिंगो जे खबजाकमानि एक कथाय जे ग्रेटर तिप्रालेननि आजागानि तो जों नखरि फायाकुनो ग्रेटर तिप्रालेननि कक आरो तंगुनो आबोनि बिसिंगो ताबुक जे जों जे माननानै दं माने आबो तिलैबो कक लामसलि दंखा ओमफ्राय ग्रीन सिग्नेल लमानै दंगो जे बरक वाइरे वाइ कक सानानि कसारि दं मानिबा दा आजागाव सिनि बुबाग्रानि बिसिंतै तै आनि बायथांनि बिसिंतै बहायनो आं ताबुक अजराव अबनो कक कसारना मुसुंगो जे ताबुकनि अजराव बुबाग्रानि बिसिंतै खलायै इंडिया गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट बाय जे कक सालाय दंलाय थानिबो जों गोबां मजराव नुगो जों बाय जों केबें लायमानि जों बाय जों वालायलायमानि जों बाय जों कक सुरलायमानि जों बाय जों माजरा बेल लायमानि आबो मांसि जों नुगै दङ फायदि अबाहायके माजरा बेल लायमानि न थागलायै जों बुबाग्रानो लगिरलायनो चिनि बुबाग्रा चिनि बागै जे खलाय दंमानि आबनो जों नासिंलायनो second time Mia second time no o jaga no ke tamo ni main tamo issue no tu ko अब होम डिपार्टमेंट नि अंडर बा वेन्यू बजे जगह क्राइमन किंतु चिनी सामान्य टॉपिक से जे इम्प्लीमेंटेशन ऑफ ट्राइपार्टाइट एकॉर्ड जे डायरेक्ट फंडिंग पेपारो अब कबां मसायावै अबनो भाई खायगोन अब दागति खायमाने जानाय आरो जों कन्सेंट्रेट खायगा विभिन्न इशू बसायखनो अबनो मेन ताई इलेक्शन रो ताई विलेज कमिटी रो इलेक्शन तमों लिया हाई कोर्ट रो ओननी को उनके फंडिंग भाई खायगोन ना ताई ने लैंड अलॉटमेंट रो एडीसी जे पावर तो मने अब एग्जीक्यूटिव ओंनाय दे अब दाकति ओंथो हैने जों प्रेसाराइज रिका अब रो आइन गत बा ओंनाय ओंनानै हैने मिस एके मिस्र बसाव तबो बरा सावै न बफुर खायनाय तगना हिमै अब जों वो बरा हि माने बा जों द नराव को से खाबा सेंट्रल गवर्नमेंट बा स्टेट गवर्नमेंट को से खाबा टाइमली नराव खायलायदि जों जाहाथे जोंनि मुरजों यतै थांनिया अंमानि लाबा माहलायनाय नांनाय जों यतै थांनायनि ओंखाय बको बांलायनाय एनराबो मुजों हायते मा थांलायनाय नांनाय अब ते रोखिसे साराय गदे जे त्रिपाक्षिक चुक्ति तंगमानि